गथ' गैजायै बिसि फिसायफोरनि थाखाय मोजां खौरां। नैथि थामथि खेबनि थाखाय जेनिटभा IVF मिरुआ 14 जुन 2026 आव उदालगुरियाव गथ' जोनोम होनाय सावस्रि केम्प खुंनो साखाफारा। नोंथाङा गथ' गैयै थासारिजों जुजिगासिनो नामा? गले गले गोर्बो गारनाय एबा IVF आरो IUI आव फेलें जादों नामा? जों नोंथांनो मिजिं होनो थाखाय दं। गुबुन आथोनारि जेंनाफोरनि थाखायबो सुबुरुन लानो हायो। उदालगुरि मेडिकेल टाउन LP स्कुलनि साखाथियाव। उदालगुरि। केम्पनि फिस। अन्नानै गोसोआव ला, बेयो बेसेन नाङै बादा नङा, नाथाय खम बेसेनावनो नायसंनाय जायो। गुवारै मिथिनो थाखाय 860909400 एबा 7896004229 नम्बराव कल खालाम। जेनिटभा IVF सेन्टार नोंथांनि नखरनि थाखाय मिजिं लाबोबाय।